आंनिया माबायालै दखान बाकिया बेसादो 30,000 जाना दङ 30,000 30,000 बाथ' दिनै होलांदे न एसे दे हर होमबालाय आं गाबोन पालसारबो लायनो थांनो धान्दा दङ आच्छा ओ पालसार लायनो द आंनि दखान बाकी लायना दङ पालसार लायदो दे लायना दे होलांनि हा गुमिना बहुत फैसा मोनदों नामालै दिनैलाय एसे होलांनोसै ओहो साख्रियानो खामानि मावनो बाय साख्रि मावाखै साख्रिनि माबा दङ आरो माबाखौ 100 लादो न 2 होलांसै 2000 लांसै सेकेन्ड हेन्ड फोरखौ ना स्कुटि बोरायखौ फानो आङो बेखौनो बायना बायगोन देना दा दिनै माबा होलांसै 20,000 होलांसै 20,000 होमबा थाथ'बाय होमबा ना थाथ'बाय गाबोन नेक्स्ट दे जागोन दे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 होबाय ना आरो बयलार लांनाया बेसेबां जादोंमोनलै बयलार लांनायाथ' माबा जादों 17,000 जादोंमोन बेनिफ्राय बांद्राय बयलार लाबदो एदो लाबदो 3,000 जाहैदो 3,000 नंगौ नामा 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20,000 दं 40,000 होमबा 40,000 आव होमबा नों माबाल'सो लाखिनांगो आंनिया माबाल'सो ला 10 खान माबाखौ 2 3 4 थांबाय नै नियाव दाना थांजोबा दे होमबालाय दे थासिगोन थेंक इउ